दिनै राङापारा ओनसोलनि माइनस्रि बे थावनियाव दुलाराय बर' फरायसा सनितपुर जिल्ला कमिटिनि गा 47थि जि बोसोरसालि जथुमाव बेवहाय बुंथिगिरि हिसाबै फैनानै आं रायजो राजाफोरनो फंनैसो गोनां बाथ्रा बेखौ सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय गोनां बाथ्राफोरखौ बुंनो सानदों। बेनो जाबाय जिहेतु सनितपुर जिल्लायाव जिखिनि बर'फोर दं बे फ्रायानो हादान आरो फरेस्ट ओनसोलाव दं आरो फरेस्ट ओनसोलाव थानायखाय दिनै बेयाव सोलोंथाइनि गोबां जेंना दं। जिहेतु फरेस्ट होननानै बे ओनसोलाव हा एलटमेन्ट होआखै आरो बेनिखाय गोबां फरायसालि दासिमहालागै सरकारि जायाखै आरो सरकारि जायैनि जाउनाव फोरोंगिरिफ्रा दरमाहा मोनैनि गोबाङानो साख्रि गारना खारबाय, गोबां स्कुलफ्रानो थैलांबाय। बेनि अनगायैबो लोंनाय दैनि बेबस्था गैया, लामा सामानि बेबस्था गैया। जि मोनसे लामा दंमोन सारिदुवारनिफ्राय बे फ्राय 2008 मायथाइयाव 8 बा 9 मायथाइयाव बानायनाय प्रानेश्वर बसुमतारी MLA थानाय समाव। बिनि उनाव रावबो बानायाखै। थांनाय 15 इयार्स बे लामाया रिपेयारबो जायाखै आरो दा बायफ्लेबाय। बेनिफ्राय गोदानै बानायनांगौनि बाथ्राखौ दानि लकेल MLA जेबो सिन्था खालामाखै। बेनिखाय लामा सामानि गोबां जेंना दं। बेनि अनगायैबो बे ओनसोलाव इलेक्ट्रिसिटिनि बेबस्था गैया। जिहेतु फरेस्ट होननानैनो इलेक्ट्रिसिटि डिपार्टमेन्टआ बेखौ इलेक्ट्रिसिटि लाबोनो गोसोबाबो फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ हेंथा होबोदों। बेनिफ्राय बेनि अनगायैबो बे ओनसोलाव हेल्थ सार्भिसनि बेबस्था गैया आरो बे गोबां बेबस्था गैयैखाय बे ओनसोलनि रायजोफ्रा गोबां दुखु खस्थ' जानो गोनां जादों। आरो बेखौ नुनानैनो बे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि गुबुन गुबुन फसंथानफ्रा बे ओनसोलाव जिहेतु भारत सरकारा 2006 मायथाइयावनो ST एन्ड ट्रेडिशनेल फरेस्ट डिवेलपमेन्ट एक्ट आयेन पास होनानै फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय बर' जिखुनु ट्राइबेल रायजो राजाफोरनो हा होनायनि बेबस्थाखौ खालामदोंमोन आरो बे बेबस्थाखौ दासिमहालागै असम सरकारा मावाखै। असमनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ लायाखै, दासिम मावफुङाखै आरो बेखौ मावनांगौ होननानै दिनै दुलाराय बर' फरायसाफोर आरो बर'नि गुबुन गुबुन संगठनफ्रा नाजाबाय थादों, बे जाफुङाखै। आरो दिनै बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद NDP प्रग्रेसिभ आरो पिपल्स एक्सन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टआ आलादा रायजो बर'लेण्डनि थाखाय सोमावसारबाय थादों, भारत सरकारजों सावरायबाय थादों आरो दिनै भारत सरकारा बे सावरायनायखौ बोस्रांनायनि बाथ्रा बुंबाय थादों। आरो इतिमধ্যे जों थांनाय नभेम्बर मासाव सावरायदोंमोन आरो बे सावरायनाय समाव जोंनि जि दाबि स्पेसियेलि सिगांनि मोननै सुक्ति जिहेतु सनितपुर ओनसोला थालांदों, सनितपुर आरो बिनि सानजानि धेमाजि ओनसोलावबो थालांदों। एबार जों खिन्थु सावरायनायाव भारत सरकारखौ बेखौनो बुंदों जे संकसनिफ्राय सदियाहालागै जिखिनि कन्टिगुवास एरिया बेखौ बर'लेण्ड होननानै डिक्लेयार खालामनांगौ, जों बेखौ दाबि खालामदों। आरो दिनै भारत सरकारा बेखौ टटेलि ना खालामाखै, खिन्थु फाइनाल डिसिसनबो होआखै। आरो बेनिखाय जों दिनै बे गेवलां मेलनि गेजेरजों बर' रायजो राजाफोरखौ बेखौनो बुंनो सानदों जिहेतु बिथांमोना थांनाय मोननै बर'नि सुक्तियाव थालांनायखाय दासिमबो गिनाय दं आरो एबारनि सुक्तियावबो बर'फ्रा बेखौ सनितपुर बिश्वनाथ आरो धेमाजि जिल्लानि लखिमपुर धेमाजि जिल्लानि बर'फ्रा खालामबावगोन नामा बिदि मोनसे गिनाय दं। आरो दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जिहेतु भारत सरकारजों जों सावरायबाय थादों, सावरायबाय थानाय समाव जोंनि डिमान्डआ दासिमहालागै सोलाय सोल' जायाखै जे संकसनिफ्राय सदियासिम जानांगौ दाबि खालामबाय थादों। आरो बेनिखायनो एबार अन्तत' जों बे ओनसोलाव थानाय कन्टिगुवास बर' एरियाखिनिखौ बर'लेण्ड मोनथारनांगौ होननानै दाबि खालामदों। सोर बेखौ जाफुंहोआगौ माने जों नागारा होननानै मोनसे आश्वास, मोनसे एसुरेन्स दिनैनि सनितपुर ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनो होनो होननानै आं बुंगोन। आरो अन्तत' बर' रायजो राजाफ्रा गावनि मोन्थायखौ मोननो थाखाय बेखिनि ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा जे सम सम आन्दलन हाबाफारियाव बाहागो लानांगौ। खारन आन्दलन खालामाबानो भारत सरकारा जोंनो बर'फोरनो जेबो मोनसेबो होआखै आरो आन्दलन खालामाबा बे ओनसोलनि रायजो राजाफोरहा जेबो आंखाल गैले, जेबो जेंना गैले होननानै गनायगोन। आरो बेखौ सम सम प्रयजन जायोबा जों जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद NDP प्रग्रेसिभ आरो गुबुन गुबुन संगठनफोरा जथायै आन्दलन हाबाफारि लायो, बेयाव बाहागो लानो थाखाय खावलायगोन। खारन जों आन्दलन खालामनांगोन, खारन आन्दलन खालामनायनि गेजेरजोंसो, सोमावसारनायनि गेजेरजोंसो जों जोंनि मोन्थायखौ आदाय खालामनो हायो।